नोंथांमोनखौ गोदान भिडिअ बरायलायबाय नोंथांमोना मिथिखादो जानांगौ दिनैनि भिडिअआ माबेनि जागोन दारागाव पिकनिक स्पटआव थांनायदो जोङो बेहायनिनो जागोन जोंनि गासै माने गोजान गोजाननि लोगोफोरानो जा खाथिनियानो जा माने दिनै दारागावआव गेट टुगेदार खालामनो नागिरदों ओमफ्राय अमाया मानै दं दांलै स' एसे दारागावनि बागै खोन्थिनोसै नोंथांमोननो आरो जाय माने नायखानाय नुखानाय बेखौथ' आरो मा बुंबावनो जोंबो थांबाय थाखायो थांनायालाय अब्लाबो दिनैनि पार्टिया एसे बेलेग जागोन स' लोगोफोर बारा दिनैनि भिडिअ डायलग होबाय थाला दिनै सिनेमेटिक टाइपनि बानायजोबनोसै मानोना अमा मानै दोङो जाखावना मोसाखावनांगोन ओमफ्राय बारा डायलग होबाय थाला आरो जानायाव बेस्थ' जागोनथ' ओंखायनो सिनेमेटिकल' लानोसै लानानै बेखौनो मिउजिकदो एसे साफा देखायनो नाजानोसै स' डाइरेक्ट होखादो जोंनिया एकदम दारागाव मोनहैखाबाय नै मोनहैखाबाय
Hello guys, 360 degree, yo. So guys, जोंनिया जोब्बाय पार्टिया, जोंनि फ्रेन्ड्स टुगेदारनि पार्टिया जोब्बाय। लोगोसेनो जोङो थांनोसै दसे उनावनो। जोबोर रंजाबाय आरो भिउखौथ' नोंथांमोना नुखाबाय थायो नालाय, बेखायनो एसां भिउखौ आं खोन्थिनो नाजायासै। स' गोजोननाय थाबाय, नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ एसे नायफिनदो, लोगोसेनो साबस्क्राइबखौ बावगारनो हादे लोगोफोर। सोरबा जुदि गोदान आंनि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव, लाइक शेयार एन्ड कमेन्ट, बेथ' आरो बायदिसिना दंबावो। स' आं आंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय।